नांखारा आरो हौवाफ्राबो हिनजाव गोनांफ्रा गदाय दाला खावलाय हरबाय खनगोन र' कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो ब्रेकआप ब्रेकआपआ कमनखा बिनानाव दुखु दाजा ब्रेकआपआ कमनखा फंबाय दुखु दाजा कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो ब्रेकआपआ कमनखा बिनानाव दुखु दाजा ब्रेकआपआ कमनखा फंबाय दुखु दाजा थालरखा जाएगा समझने वाला आएगा बांदर माया जाबो सुंदर माया आसबो थालरखा जाएगा समझने वाला आएगा बांदर माया जाबो सुंदर माया आसबो गोसोखौ हमथाना थाफिनानाव दुखु दाजा गोसोखौ हमथाना था फंबाय दुखु दाजा कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो नोंनाव थाखा थायोब्ला नोंनाव साख्रि थायोब्ला मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन नोंनाव साख्रि थायोब्ला नोंनाव थाखा थायोब्ला मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन गोसोखौ हमथाना थाफिनानाव दुखु दाजा गोसोखौ हमथाना था फंबाय दुखु दाजा कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो ब्रेकआपआ कमनखा बिनानाव दुखु दाजा ब्रेकआपआ कमनखा फंबाय दुखु दाजा ब्रेकआपआ कमनखा आं थांसै breakup is common for everybody
नांगौला रायजोफोर आगा खबनो आं जिखुनु बेयाव फैनानै बिराद मोजां मोनदों नोंथांमोना आंखौ नुनानै मोजां मोनदों गाज्रि मोनदों आंहा बेजों खोथा गैया जाय मानसिया हारसिङै गोजोननो रोङा बेखौ दुनियानि खुनु जिनिसानो गोजोन होनो हाया आगब 100 जन हाबा खालामथों बे हौवाया थेवबाबो बियो गोजोननाय मोनजोबा हारसिङै गोजोननो रोंनांगौ गाज्रि मोननोसैलायरा बियो बे हौवाया गुबुन साननानै बिदि दाखान मिथिबाय है र' खनगोन एथ' गरमजों बोरै जानांगौ है र' एसे र' दोरज' सोरबा फ्लाइटआव गाखोनो गियो ट्रेनजोंसो थाङो बेखौ बुजिनांगौ मानसि हिसाबै नंगौ नङा आङो फ्लाइट गाखोफेराखै बिनिफ्राय दिल्लीसिम 5000ल' लायोनो बेखौ आङो सानथाम दै लोंनानै फोजोबो होमब्लाबो आं गाखोफेराखै नै बिमाबो दा बेफोरखौ बुजिनांगौ गावनिल' जाजाजोबनो लुबैनाङा बिदियावनो दावराव जायो गोदाव सोराव फाग्ला नोङो बे समबाराव निरामिस जायो बेदर जाथाबनो थोनबा जागोन नामा गोदाव सोराव नंगौ नङा बेवहाय दिनै मा बार सुनिबार जेनेबा सुनिबाराव आं निरामिस जायो आंखौ बेदर जाबाय थानो थोनबा आं जागोन नामा बिदियावनो दावराव जायो र' दे गान खननांगौ नालाय खनगोन रंजानो खावलायबाय गाबोन मा जायो बेखौ रावबो बुंस' हाया आंबो बुंस' हाया खि आं दानो थांनायावनो एक्सिडेन्ट जानानै थैयो नंगौ नाङा मा बुंनो हागौ बेनिखायनो थैनायनि सिगां अनलाय हेफाजाब हो धोरोमाव था नङालाय एन्थौला अरै जागोन औ थां बाजारि लावगि बाजारि नों आंनि मुसुर दालि नों थाङोबोला गोरलै मोनगोन आगै नों थाङोबोला गोदान मोनगोन आंखौबो थां बाजारि लावगि बाजारि नों आंनि मुसुर दालि नों थाङोबोला गोदान मोनगोन आगै नों थाङोबोला गोरलै मोनगोन दा अदिनि थारनि खेलाया जासिगोन ओंखायनो आं थांनोसै आरोखि आंबो 1.5 बुक लाखादों जै जाबाय थाइलेण्डआव मास मोनथाम थाहैगोन आं डाइरेक्टखा दोंसे खनबावसै आदा दे होमबा औ एसे रंजानायखौ Oh yeah India number 1 body spray Sharanani Modomfru Boha tangi Bohanini I saw the WhatsApp number hela
सना हेलो मेरा दिल था बांगिया गेलो नोंनि महराव गरायाबो उन्दुफ्लांगे हाय सना हेलो मेरा दिल था बांगिया गेलो नोंनि महराव गरायाबो उन्दुफ्लांगे ओ बिब्दि गोजोननाय मोनफेराखैमोन आङो माब्लाबाबो Oh yeah yeah India's number one body spray for Sharnani Modomku modomku Ohatani Ohanine Aishona WhatsApp number hela Jarum kaulai nini Swmkhwr Videography Anggo nini Onai ni vitamin posinane Jarum kaulai nini Swmkhwr Videography Anggo nini Onai ni vitamin posinane जिखुनु नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो रोजा रोजा दैथायहरबाय आं मानसिया बारा साइज गैया बेनो आरोखि बेखौ माथो बन्द जानो नागिरो ना बुंनो मोनला फंबायखौ रोजा रोजा साबायखर थाबाय जों दाहाय थिखांफिनगोन जों लटारि खेलाखौ होग्रोनि जोंहा 3 तारिख नालाय 12टा बारबा 4 तारिख जागोन बेनिखायनो 12टानि सिगांनो जों लटारि